लोगोफोर बाहाय मोनसे गुबुन क्लास लानो नागिरदों नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों दा बाहाय दङ ससियेल साइन्स क्लास 7 बेनिनो चैप्टार 14 गेजेर मुगायाव भारतवर्ष बेखौ लानाय जागोन दा बेनि सिगाङाव गुबुन गुबुन माखासे फराफोरखौ फ्राय बांसिनखौनो लाग्रोगासिनो दङ लाखांबाय बेफोरखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थानानै डाउनलड खालामनानै ला माखासे नोट्सफोरबो मोनगोन बेनिफ्राय दङ गासैबो फराफोरखौनो गासैखौबो लालांबाय थागोन बेनि थाखायनो नोंथांमोना गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेखौ बुंग्रोनाय जाबाय दानिया फैदो गेजेर मुगायाव भारतवर्ष दा बेनि क्लास लानो ओंखारदों दा बेनि नोट्सबो मोनगोन बेखौबो डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थानानै डाउनलड खालामनानै ला जा जोंनि भारतनि खुंनाय एबा भारतनि जारिमिनखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों जोङो नुनो मोननाय जादोंमोन गिबि मुगा बेनिफ्राय गेजेर मुगा बेनिफ्राय गोजाम मुगा आरो बेनि गिबि माने गोजाम मुगा बेनिफ्राय गेजेर मुगा आरो गोदान मुगा दा बे मोनथाम बाहागोआव राननाय जादों दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बाहाय सावरायनो नागिरनाया नाथाय खालि गेजेर मुगाखौल' लानाय जागोन गोदान मुगाखौ लानाय जानाय नङा बेनिफ्राय गोजाम मुगायाथ' सिगाङाव थांखांबाय बेफोरखौ सिगांनि क्लास 6आवबो मोनबोबाय क्लास 7आवबो सिगांनि फराफोराव मोनसे मोननै दङ दानिया गेजेर मुगा दा बेखौ लानाय जागोन दानिया खायफा मा होनना बुङो गोजाम मुगाखौ हिन्दु मुगा आरो गेजेर मुगाखौ मुस्लिम मुगा दा बेबायदि बुंनाय जायो होनदों नाथाय बेयो गोनां नङा खालि गोजाम गेजेर आरो गोदान बेखौल' गोसोआव लाबानो जाबाय दानिया नैबेहाय दङ जोंनि गोजाम मुगायाव मा दङमोन जों मोनबोदोंमोन क्लास 6फोराव नोंसोर मोनबोदोंमोन माबि जोंनि भारत हादराव गासैबो गोजाम खान्थि एबा हिन्दु धोरोमारिफोरा गासैबो दंजोबोमोन नाथाय गेजेर मुगा जानाय लोगो लोगो मा फैदों जोंनाव मुसलमानफोर हाबफैदों मुस्लिम राजाफोर हाबफैदों दा बेखायनो बेखौ मुस्लिम मुगा माखासेया बुंनो नागिरो होनदों दानिया बाहाय मा होननाय जादों नायदो फैदो फारि फारि नायदिनि दानिया नाय 962 ख्रीष्टाब्दआव मा होनदों 962 माने ख्रीष्ट गिबि जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगां 962 सिगाङाव बेयाव मा जादों होनदों आलब्तगिन मुंनि सासे तुर्की बान्दाया आफगानिस्तानाव गजनी मुंनि मोनसे रायजो गायसनजेनदोंमोन होनदों दा बे गजनी रायजो गायसननायनिफ्राय जोंहा मा सोमोन्दो दं दानिया नायदो दा बे गजनी रायजो गायसननायनि उनाव जोंनि भारतआव बिथांमोनहा गावसिनि रायजोनिफ्राय फारि फारि आफगानिस्तान दानि आफगानिस्तान रायजो दा आफगानिस्तान रायजोनिफ्राय लासै लासै पाकिस्तान जानानै जोंनि भारतआव हाबफैदों होनदों आरो बे पाकिस्ताना सिगां जोंनि भारतजोंनो दंखायोमोन बेखायनो खाथिथार सिमा नांजाबनाय हादोर दा बेखायनो बिसोरो फारि फारियै जोंनाव हाबफैदों होनदों दा बेबायदि हाबफैजेननायनिफ्राय लानानै फारि फारियै जोंनाव दानि गोबांथार राजाफ्रा मुस्लिम राजाफोरा भारतआव रायजो खुंलांदों दा बेनिनो गुबुन गुबुन गोबांथार फोलेरफोरखौ बाहाय नोंसोरनो दिन्थिनो लानाय जादों बे फरायाव गासैबो दंजोबो दा बेखायनो बियो गोनां गोसोआव लानो नांगोन दानिया राजउलाफादाव सोर जदोंमोन गजनी रायजोआव 962 होन्दोंमोन दहायो बेयाव सुल्तान महमुदा 998 ख्रीष्टाब्दआव बाहाय रायजो खुंजेनबाय होन्दों माने मा गजनी रायजो खुंनायाव सुल्तान महमुदा राजा जाबाय गजनीयाव 998आव 962आव गुबुन सासे आलब्तगिन मुंनिया गायसनबाय बेनिफ्राय 998आव सुल्तान महमुदा जाबाय दा सुल्तान महमुदा दानिया मा जाबाय होन्दों सिगांनि राजाफोरा भारतखौ लब गैयामोन भारतआव फैनो गोसो गैयामोन होन्दों नाथाय सुल्तान महमुदा भारतआव फैबाय भारतआव फैनानै बियो मा खालामबायनो नायफैनानै नुबाय भारतआव गोबांथार माने माबा दङ धोन दौलतफोर दङ गोबांथार माखासे सम्पदफोर दङ दा बेफोरखौ नुनानै बियो माने लब जाबाय होन्दों लब जानानै बिथाङा मा जाबायनो भारतआव फैबाय भारतआव फैनानै बिनिफ्राय भारतखौ बियो गाव लायाखै गाग्लोबनानै लाबाय गाग्लोबनानै बिनि धोन दौलत गासैखौबो लानानै थांबाय जेराव बियो गासै खेबसे नङा खेबनै नङा गासै खेब 17 नोंसोरो नुदों गासै भारतखौ खेब 17 गाग्लोबनानै बियो लानानै थांदों होन्दों गाग्लोबनानै गासैखौबो धोन दौलतखौल' लानानै थांदों दा बेनिफ्राय मा दंबावो आरोबाव माखासे गोनां बाहाय दंबावो जे बिथां सुल्तान महमुद थैनायनि उनाव बै समाव रायजो खुंग्राया गजनीयाव सोर दंमोननो साहाबुद्दिन दंमोननो साहाबुद्दिन जायखौ मा होनना बुङो महम्मद घोरी होननानै बुंनाय जायोनो दा बे साहाबुद्दिन एबा महम्मद घोरीया सुल्तान महमुदनि फंबाय दाना बे सुल्तान महमुदनि फंबाया नाथाय जोंनि भारतखौ मा खालामदों होन्दों सेनानै लाफैदों आरो सिगाङाव सुल्तान महमुदा खालि गाग्लोबनानै धोन दौलतखौल' लानानै थांदोंमोन नाथाय बिनि उनावहाय मा जाफैबाय बिनि फंबाया हादरखौनो सेनानै लानो सानबाय बेखायनो फैनानै पान्जाबाव
जायगा लाफैजेनबाय होनदों, दखल खालामफैबाय होनदों। बेयो बेसेबांनि बाथ्रा? 1189 ख्रीष्टाब्दआव बेयो जादों होनदों। बेनिफ्राय बे समावहायनो दानिया मा जाबाय होनदों? बे मुहाम्मद घोरिया जेलाना बेवहाय फैदोंमोन। बाहाय मा जाबायनो? जोंनि भारताव थानाय राजपुत राजा पृथ्वीराज चौहानजों बे मुहाम्मद घोरिजों दावहा जादों होनदों 1191 मायथाइयाव। दा बे दावहाखौनो मा होनना बुङो? तराइननि दावहा होननानै बुङो। आरो बे तराइननि सेथि दावहा। दा बेखौ गोसोआव लानो नांगोन। तराइननि सेथि दावहाया बे सोरनि? मुहाम्मद घोरि आरो पृथ्वीराज चौहाननि गेजेराव जानाय। दानिया बेनिफ्राय मा जाबावदों होनदों? बिनि उननि बोसोरसे उनावनो माने 1192आव 1191आव सेथि दावहा, बेनिफ्राय नैथियाव 1192आव जाबाय। दा बेयावबो आरोबाव बिसोर सानैजोंनो जाबावदों तराइननि नैथि दावहा। बाहाय राजपुत राजा पृथ्वीराजखौ फेजेननानै मुहाम्मद घोरिया भारताव जायगा मोनजेनबाय आरो बेनिफ्रायनो खुन्थिया गायसनजेनबाय होनदों। बेनिफ्रायनो फारि फारियै गोबांथार सुल्तानफोरा, गोबांथार राजाफोरा भारताव जायगा लाफैदों होनदों, गोबां फोलेरनि। दा बे फोलेरखौ बाहाय बिजाबाव थख' थख' होनाय जादों। जायफोरखौ फार्स्टआव नाय, दास एबा बान्दा फोलेर बिथांमोना फैग्रोदों। बेनियाव सोर साबेसे राजा जादों? 4 दङ। कुतुबुद्दीन आइबाक, इल्तुतमिश, सुल्ताना रेजिया, गियासुद्दीन बलबन। बेनिफ्राय खिलिजि दङ। खिलिजि फोलेर फैदों। बेयाव जालाउद्दीन खिलिजि बे सानै जादों। बेनिफ्राय दङ तुगलक फोलेर, गियासुद्दीन तुगलक, मुहम्मद बिन तुगलक, फिरोज शाह तुगलक। बेनिफ्राय सैयद फोलेर खिजिर खान। बेनिफ्राय ल'धि फोलेराव बाहादुर ल'धि। आरो मंगलफोराव फारि फारि मंगलफोरा गासै आकबर, हुमायून, बाबर, जाहांगीर, शाहजाहान, औरंगजेब, बाहादुर शाह, बेफोर गासैबो फारि फारि मोनफानि उनाव मोनफा, साफानि उनाव साफा भारताव रायजो खुंबोबाय। दा बिथांमोनहा दा फैजेननायाव अब्ला सोरमोन? मुहाम्मद घोरिया थाफैजेनदों आरो गाग्लोबनानै लाफैनायाव सुल्तान महमुद। दा बिसोर फैजेननायनिफ्रायनो, दा बिसोरनो फार्स्ट फैजेननाय मुस्लिम राजाफोर भारताव फैजेननाया। दा बेखायनो नायदो, दानिया नाय, बाहाय माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोर दंबावो। बाहाय जे भारताव मा दङ होनदों? जोंना मुंदांखा मोनसे मा दङ? मिनार दङ, जायखौ होनना बुङो कुतुब मिनार। दा बे कुतुब मिनारखौ कुतुबुद्दीन आइबाकआ लुजेनदोंमोन होनदों। कुतुबुद्दीन आइबाकआ लुजेनदोंमोन। आरो बे कुतुबुद्दीन आइबाकआ लुजेननायखाय बेनिखायनो मा जाहोनाव दं? कुतुब मिनारखौ मा बुंनाय जादों? कुतुब मिनार होननानै मुं दोननाय जादों होनदों। दा बेखौ गोसोआव ला। दानिया बेनिफ्राय नाय, नैबेहाय फैदो। जों नुनो मोननाय जादोंमोन सिगाङाव गोबांथार राजा फोलेरफोरा रायजो खुंबोदों। दा बे राजाफोरा रायजो खुंबोनायाव मा दङ? माखासे जोंहा बबेनिफ्राय फुंखा मोनदों होनदों जारिमिनगिरिफोरा। दा बाहाय दङ गोबांथार राजाफोरनि समाव माने गोबां खाउरिफोर बाहायनाय जादोंमोन। दा बे खाउरिफोराव माने फैसा बेफोराव मोननाय जादों होनदों। आरो गोबां दावबायारिफोर फैदोंमोन। मरक्क'नि इबन बतुता, फारिसनि आब्दुल राजाक, इउरपनि मार्क पल', ओमफ्राय निकल कन्टी, बिसोर बिथांमोना फैनानै गोबांथार माखासे रेबसुंफोर, जारिमिनफोर लिरनानै गालांदों। बेफोराव बिसोरनि गासैखौबो जारिमिननि बाथ्राफोरखौ मिथिनो मोननाय जादों आरो जों दा फरायनो मोननाय जादों, जोंनो दा खिन्थानो हानाय जादों होनदों। आरो बेनि अनगायैबो रांखावरिफोर, बेनिफ्राय अन्थाइआव दाननानै दोननाय माखासे लिरथाइफोर, बेसादफोर, राजाफोरा बाहायनाय बेसादफोर, राजाफोरा लुलांनाय बायदिसिना मन्दिर, मठ, बेनिफ्राय मस्जिद, बेफोर गासैबोफोरनिफ्राय बेफोर फुंखाफोरखौ मोनफानि उनाव मोनफा जारिमिनगिरिफ्रा बोखांनो हानाय जादों होनदों। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जादों दानिया भुमखौराङारि बिथायाव तुर्की आफगानफोरा बबेनिफ्राय फैदों आरो बेयो बबे जायगायाव जायगा लाफैदों। दा बेयो बिजाबाव थख' थख' दंखायो। बेखौ बुजायनांलायनाय नङा बादि मोनदों, नोंसोरो गावबागाव फरायबाबो जागोन। बाहाय दङ जे जोङो नुनो मोननाय जादोंमोन तुर्की आफगानफोरा मा होनदोंमोन? मुगलफोरनि सुल्तान आरो मुगलफोरनि खुंथाइखौ सालायफैदोंमोन होनदों। सिगाङाव दङ, जोङो दहाय मा फोलेर मोनबोआमोन, बिसोरनो फारि फारियै दंजोबो। दा बे तुर्की आफगानफोरा सोर? दा बेयाव जेबो गोरा गैया, बुजायनांगौ गैया। गासैबो उमुगा राजा जादों, सोरबाया राजथावनि गायसनदों, उमुग नाम लादों, बेबादि थख' थख' गासैबो गोजा। बेखौ गोरलैसो, हारसिं फरायबाबो हागोन बादि मोननाय जादों। आरो मुगलफोराबो बेनो, मुगलफोरा फैनानै बबेनिफ्राय फैदों, बबेयाव जायगा लाफैदों, खालि बेखौल' थख' थख' बाहाय खिन्थानाय दङ, सोर राजा जादों। दा बेखिनि। दा बेनिफ्राय बाहाय
इसिग्राब गोरा गैया। दा बेफोरनो सिगांनि फैजेननाय बेखौल' गोसोआव ला, फुंखाखौ बबेयाव मोन्दों बेखौ गोसोआव ला, आरो नैबे मोनसे बाथ्रा, नैबे चार्टनिफ्राय सैयद फोलेरनि गिबि राजा, मुगल बादशाहफोरनि गिबि राजा, थग्लक फोलेरनि गिबि राजा, खिलिजिनि राजा, दास फोलेरनि गिबि राजा, बेफोरखौ थख' गोसोआव लाबानो जाबाय। बिनिफ्राय बेहाय इसिग्राब गोनां गैया। अब्लाबो नाथाय गोबां सोंनायफोर दङ। सोंनायनि फिननायफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, गासैखौबो फिननाय होखादों। बेफोरखौ डाउनलड खालामनानै ला, नङाबा लिरख'नानै लाब्लानो जाबाय, जेबो नङा। आरो शेयार खालामनानै हो गुबुनफोरनो, लोगोफ्रा मोनजोबनो हानायनि। गोजोन्थों।